खुलुमबाय एनबिटि लाइभ नायगिरि बयखौबो बे समाव बरायबाय। 57थि दुलाराय ब्रह्म धोरोम आफादनि बोसोरारि जथुम्माया नैबे माजबातनि किसानपुर गेलेग्रा फोथाराव फैगौ जानुवारि दाननि 23, 24 आरो 25 सानथामनि मेहेरगोनां हाबाफारिजों जानो थांगासिनो दङ। गुरुदेव कालीचरण ब्रह्म आरो परमहंस शिवनारायण स्वामीनि जि आदर्श सानस्रि बेखौ लानानै बुहुमाव गोजोन गायसननायनि जि थांखिजों 57थि बोसोरारि जथुम्मानि गेजेरजों दुलाराय सुबुं माहारिनि गेजेराव गोजोन खौसेथि आरो अनलायनाया फैगोन बेखौ मिजिंथिदों। दा नैबे समाव आङो माजबातनि बे जानो गोनां 57थि बोसोरारि जथुम्मा जे माजबातनि किसानपुर गेलेग्रा फोथाराव आङो जि साखाफारा फैगौ जथुम्मानि थाखाय जि साखाफारा जाबाय थादों बे समाव बानजाय आफादनि दैदेनगिरि बिथांमोनजों नैबे साखाफारा जे जाबाय थादों 57थि बोसोरारि जथुम्मानि दा बेवहाय माबायदि साखाफारा सोलिगासिनो दं नोंथांनिफ्राय एसे मिथिनो लुबैदों। गिबियावनो एनबिटि नायगिरि गासिबो रायजो राजा नोंथांमोनसिम गिबियावनो खुलुमनाय जों बावहरग्रोबाय। लोगोसेयैनो नैबे 2026 गोदान बोसोर बिनि बयनिसिमबो गोजोन हामलायनायखौ बाजा जासिहरबाय। जोंहा दुलाराय ब्रह्म धोरोम आफादनि खुंगा 57थि बोसोरसालिया जथुम्माया फैबाय थानाय जानुवारि दाननिनो 23, 24 आरो 25 अक्ट'आवहाय जोंनि बे उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय माजबात आनसलिकनि सिङाव थानाय नैबे किसानपुर गामिनि गेलेग्रा फोथारावहाय सानथामनि हाबाफारिजों रंगिना संगिनायै खुंफुंजानो थांगासिनो दङ। दा बेवहायनो जोङो बानजाय आफादनि जानानै दिनै जोङो फारफ्रोमबो बिथिंनिफ्राय जों नारा-नाथा नाजाबाय थादों। अलरेडि जोंहा दासिम खामानिया 80% जाबायानो आरो नैबे साननैसो दंबावो बेवहाय जों 100% जाहैगोन। दा बेवहाय गासैबो रायजो राजाफोरनि मददखौ जोङो हांख्रायदों जाहाथे रावबो हारि धोरोम जाथि बासियालासेनो बयबो लैहोर लैहोर फैनानै जोंनि नैबे जुथुमसालियावहाय फैनानै जोंखौ मदद होफैगोन आरो जुथुमासालियावहाय फैनानै बयबो धोरोमनि बाथ्राफोर सावरायनाय जागोन आरो जोंहा गेवलां मेल थागोन। दा बेफोर मोनफ्रोमबो हाबाफारियावहाय जाहाथे बयबो बाहागो लाफैयो आं बेखौ बानजाय आफादनि जानानै गिबियावहाय खावलायग्रोनाय थाबाय। दा जोंहा हाबाफारि बायदियै जोंहा सानथामनि हाबाफारि दङ। दा बेवहाय जोंहा धोरोमनि खान्थि बायदियै शास्त्र बिसार जोंहा जागोन 24 अक्ट'आवहाय। बेजों लोगोसे जोंहा 25 जानुवारियावहाय दानि जा बिटिसिनि चिफ हाग्रामा महिलारि बिथांखौनो जोङो बेखेवगिरि आलासि महरै जोङो हांख्रायदों। दा साराबो फैगोन खोथा होदों। दा जोङो फैगोनखौ आसा खालामदों। दा बेवहाय बुंनो थाङोब्ला जोंनि बे हाबाफारिखौ जोङो माजबात आनसलिकआ दखराया बानजायदों। दखरा हारसिङैनो बानजायनो नागिरदों। दा बेवहाय जोंनि माजबात ओनसोलनि साफ्रोमबो ब्रह्म धोरोम सिबियारि रायजो राजा आइ आफामोना बिराद नांथाब नाजा मदद होदों आरो जों दा बेवहाय हाबाफारिखौ जाफुंसारबाय होननानै जोङो बुंनानै लानो हानाय बायदि जोंहा मोनसे सम फैबाय। दा बेखायनो जाहाथे बे हाबाफारियावहाय बयखौबो लैहोर लैहोर फैनानै बाहागो लाफैनो थाखाय आङो बानजाय आफादनि नेहाथारि जानाय आं बयखौबो खावलायनाय थाबाय। गोजोन्थों। 23 अक्ट'निफ्राय बा 25 अक्ट'सिम जे जानो गोनां हाबाफारि बेवहाय 23 अक्ट'निफ्राय लानानै मा हाबाफारिफोर थागोन? जोंहा जिथु हाबाफारिया 23 जानुवारियाव जागायजेनगोन। दा 23 जानुवारियावहाय बेवहाय फुंनि सम बाहागोआव जोंहा बेखेवनाय हाबाफारि थागोन। माखासे जोंनि जयगालाय बेखेवनाय थागोन, बादा बेखेवनाय थागोन आरो बिदिनो पेन्डेल बेखेवनाय थागोन, जामुंसालि बेखेवनाय थागोन। बेबायदि बायदि बायदि जोंनि थानायथ' थान्दै जुथुमसालि आरो थान्दै बादा बेखेवनाय थागोन। बेजों लोगोसेनो जोंहा बेवहाय हाबाफारियाव होनाय बायदियै बेलासिनि 1 रिंगायावहाय थान्दै मोनफ्रोमबो जोंनि आसामनि अनगायै आसामनि बाहेरनि जायथु ब्रह्म धोरोम सिबियारि आइ आफामोन दं बे आइ आफामोनखौ जोङो 23 अक्ट'नि बेलासि 1 रिंगायावहाय जोङो थान्दै नाजावनाय बा थान्दै रिसिपसनखौ जों बेवहाय हाबाफारियाव जों थिसनदों। दा जोङो आसा खालामदों बाबामोना आइमोना बे समावनो नुजाथिफैगोन। दा बेजों लोगोसेनो मोनाबिलि समावहाय जोंनि दुलाराय ब्रह्म धोरोम प्रसा संसदनि जिथु थान्दै मेल बे जागोन आरो बेजों लोगोसेनो दुलाराय ब्रह्म धोरोम आइजो आफादनि जिथु थान्दै मेल बेबो 23 अक्ट'आवनो जागोन। दा बेजों लोगोसे 24 अक्ट'आवहाय फुंनि बाहागोआव जोंहा जोंनि धोरोमनि खान्थि बायदि अखन्त जग्य जागोन, खोन्दो गैयै जग्य जाफुंगोन। बिनि उनावहाय जोंहा बेवहाय शास्त्र बिसार जागोन। बिनि
सिगांनो शास्त्र बिसारनि सिगांनो जोंहा फुंनि समावहाय जोंनि धोरोमनि मोनसे फिरफिला जिथु बिरहोनाय दङ। दा धोरोमनि फिरफिला जोङो बिरहोगोन। बेजों लोगोसेनो जोंहा गुरुदेब कालिचरन ब्रह्म आफानि जिथु मान सावगारियावहाय जोंहा बिबार बावनाय बेबो जोंहा फुंनि बाहागोआव जागोन। बे गासैबो हाबाफारि जोबनायनि उनावहाय शास्त्र बिसार जागोन। दा बिनि उनावहाय जोंहा मोनसे सेमिनारबो थागोन। साउन्ड एम एल सेमिनारबो दङ। दा बेहाय सेमिनारखौ जोंहा बेखेवगिरि हिसाबै जों बेवहाय आलासि महरै जोंहा हांख्रायदों जोंहा आसामनि केबिनेट मन्थ्रि जोंहा उरखाव गोरा ब्रह्म बे सारखौ जोङो हांख्रायदों। दा बेवहाय फुंखा सुबुं महरै जोंनि आलासि महरै जों हांख्रायदों तेजपुर इउनिभार्सिटिनि डाइरेक्टर CDOE नि डक्टर अखिलेश कुमार बिथाङाबो नुजाथिफैगोन। आरो फुंखा सुबुं महरैनो जों हांख्रायदों जोंहा नीलकान्त गयारि बर' थुनलाइ आफादनि गाहाय नेहाथारि बिथांमोना जोंनि हांख्रायनाय बायदि सम मथे फैनानै हाबाफारियाव बाहागो लाफैगोन। दा बेजों लोगोसेयैनो जोंहा 1 रिंगानिफ्राय धोरोम सान्थौ फोरमायथिनाय बेयो जागोन। फैनानै मोनाबिलि समावहाय दुलाराय ब्रह्म धोरोम आफादनि थान्दै मेल बे थान्दै मेला जागोन। बेनि उनावहाय जोंहा फिनै 25 अक्ट'आवहाय जोंहा खोन्दो गैयै जग'आवहाय प्रसाद होनाय बेयो हाबाफारिया जाफुंफिनगोन। बिनि उनावहाय फिनै आरो खेबसेबाव धोरोमनि सान्थौ फोरमायनाय नैथि खोन्दो बियो जाफिनगोन। बिनि उनावहाय 1 रिंगानिफ्राय 12 रिंगानिफ्राय गेवलां मेल बे गेवलां मेला जाफुंगोन। दा बेवहायनो जोंहा गाहाय आलासि महरै जोङो लादों जोंनिनो मिनिस्टार चरन बर' सारखौ। लोगोसे बेखेवगिरि महरै लादों जोंहा BTC नि चिफ हाग्रामा महिलारि सारखौबो आरो। दा बेखायनो बयखौबो बाहागो लाफैनो खावलायदों। बेजों लोगोसे जोंहा मोनाबिलि समाव हारिमु बिलिफां दङ। दा बे हारिमु बिलिफांखौ जोङो बेखेवगिरि महरै आलासि जों मोननो हादों। दा बर' सावथुन मुलुगनि मुंदांखा फावखुंग्रि गेमस्रि दैमारि दा बिथाङा बेवहाय फैनानै जोंनि बे हारिमु बिलिफांखौ बेखेवफैगोन। दा अलरेडि गासैबो जोंनि जिथु सावरायनाय बे आलासि बिथांमोनजों जाजोब्बाय। दा आलासि बिथांमोनाबो फैगोननि खोथाखौ जोंनो होदों। दा बे मथै जोङो आसा खालामदों जोंनि हाबाफारिफ्रा मोजाङै मोजां जाफुंसारलांगोन आरो गासैबो साफ्रोमबो आलासिफोरा बाहागो लाफैगोन जों बेखौ मिजिंथिनानै दङ। दा समा सफैयोब्ला जाहाथे बयबो बेबायदिनो लैहोर लैहोर बाहागो लाफैगोन आं बेखौ आरो बानजाय आफादजों खावलायहरनाय जाबाय। गोजोननाय थाबाय बिथांनिसिम। जा जि 52थि बोसोरारि जथुम्मानि जि कनभेनर बानजाय आफादनि बिथाङा नन्देस्वर ब्रह्म बिथाङा हाबाफारिनि गासैबो बाथ्राफोरखौ फोरमायथिबाय। नंगौ बे समाव फोसावदिं बिफाननि जिथु जग्य साब कमिटिनि दैदेनगिरि आफामोन दङ बिथांमोननिफ्राय साखाफारानि सायाव माखासे बाथ्रा मिथिनो लुबैदों। आफा 52थि बोसोरारि जथुम्मा फैगासिनो दङ बिनि थाखाय नैबे जग्य साब कमिटि बा जिथु बेवहाय अखण्ड जग्यनि हाबाफारिफोर थागोन माबायदियै नैबे हाबाफारिफ्रा सोलिगासिनो दङ? दा बर्थमान बेखिनियाव जोङो मावफुंगासिनो दं। दायो खामानिखौ मावबाय थानायाव हेफाजाब होगासिनो दं रायजो राजाफ्रा। बिनिफ्राय जोङो सानफ्रोमबो दौथि हिसाबै फैयो। जा हाबाखौ मावलांगोन बे हाबाया माने साक्सेसफुल जागोनानो ओरैबायदिखौ जों साननानै लादोंमोन। थेवब्लाबो जोङो गोसो मोदोम जिउ होनानै जों बे खामानिखौ मोजाङै मावफुंगोन आरो बे 51थि बोसोरसालिया जथुम्मानि जिहेथुनाखि बे सेन्ट्रेल अधिवेशनखौ खुंफुंनायाव जोंनि बे किसानपुर गेलेग्रा फोथारावनो थि खालामनाय जाबाय। मानो होननानै बुङोब्ला देग्लायनि जिहेथुनाखि बोसोरसालिया जथुम्माखौ एफाग्राब गिदिर खुङा होननानै सेन्ट्रेला दा बेवहायनो लादोंमोन। थेवब्लाबो गिदिर खुङाब्लाबो जोङो गिदिर साबखौनो खुंनाय जासिगोन। मोनफ्रोमबो जिल्ला मोनफ्रोमबो आनसलिकनिफ्राय जेन बाहाय माबायाव जोंनि बे प्रस्ताबाव लानाय बादि हिसाबै आफामोनहा फैनानै बाहागो लाफैयो। बिनि थाखाय जोंनि बे माजबाद दख'रानि प्रसाद संसद जानानै बेखौ माने आसा खालामबाय आरो जोङो अरायबो माने बे हाबाखौ गोख्रोङैनो मावलांनो होननानै बिखाफोरदांबाय आफामोनहा। फैबाय थानाय जिथु 52थि बोसोरारि जथुम्मा बेनि हाबाफारिनि गेजेराव जग्यनि माबायदि हाबाफारिफोर बेवहाय हाबाफारिलायाव माने अखण्ड जग्यनि माबानिफ्राय जागायजेनगोन आरो माब्लाहालागै बे अखण्ड जग्यआ थागोन?
मानिजाथाव जोंनि नैबे 57थि बोसोरसालिया जथुम्मानि जिथु हाबाफारि बे हाबाफारिखौ खुंफुंनो लानाय गासिबो रायजो राजानि मददखौ मोननानै जों जोबोद गोजोननाय मोनदों। बे जोबोद गोजोननाय मोननायजों लोगोसे जोंनि जिथु जग साब कमिटि बे जग साब कमिटियाव जोंनो जाबायदि बिबानखौ होदोंमोन बे बिबानखौ जोङो दिनैसिमबो मावालासिनो थायाखै। जों दासिमबो जों रायजो राजानि मदद लानानै जों साखाफाराखौ जों खालामगासिनो दङ। दा 13 आरो 24 आरो 25 दा गिबि सानाव जाहैबाय जोंनि दख'रानि माजबाद आनसलिकनिफ्राय माखासे जोंना सावरायमेल दङ। दा बिनि अखानायै जिथु अखन्द जग्य बे अखन्द जग्यखौ जोङो साखाफारायै मावफुंनानै आलो गोजोनैनो जाहाथे बारहोहरनो जों नाजादों। दा बे अखन्द जग्यआ 25 तारिख मोनाबिलि 4 रिंगायावसो जोबहैगोन। दा बेवहायबो जोंनि जग साब कमिटियानो जोबजासिम जाहाथे जोङो देहो गैहो नांनानैबाबो जों बे अखन्द जग्यखौ जाहाथे आबुङैनो खुंफुंनो होननानै जोङो जग साब कमिटिनि प्रसारक आफामोना रेडि जाखानानै दंजोबखायो। आदसा 57थि बोसोरारि जथुम्मा दुलाराय ब्रह्म धोरोम आफादनि बे जथुम्मायाव गोबां गाब गोनां रंगिना संगिना हाबाफारि थागोन। बेवहाय माखासे दामनाय देनाय मोसानाय बे बायदि रोखोमनि हाबाफारिफोरबो नुनो मोनगोन। दा बेवहाय लाइमोननि सासे दैदेनगिरि दं, बिथांनिफ्राय मिथिनानै लानि हाबाफारिनि थाखाय बेसेबां साखाफारा जादों बेखौ मिथिनो लुबैयो। खुलुमबाय। आङो माजबाद दख'रा ब्रह्म धोरोम लाइमोन आफादनि जानानै गासैबो ब्रह्म सिबियारि आइ आफामोननिसिम आंनि खुलुमनाय आरो सिबिनायखौ जासिहरबाय। दा जोङो कालचार बा हारिमु आफाद हिसाबै जोङो मोसानायखौ जोङो जागायजेनदोंमोन जानुवारिनि 3 तारिखनिफ्रायनो। जागाय जों दिनैसिमबो जोङो सोलोंनायखौ दोनथ'वाखै, जागायगासिनो फोरोंनायखौ रिहार्सेल खालामनायखौ। दा माखासेया गुवाहाटियाव थांदों, गुवाहाटियाव थांना फैगोन। दा दिनै सफैबाय जानांगौ, दिनैनि उनावहाय बिसोरो गाबोननिफ्राय आरो फिन जोंनि बे हारिमु मोसानाय सोलोंनायाव बेयाव लोगो जाफैफिनसिगोन। दा जों मोनथामसो मोसानायखौ जोङो रिहार्सेल खालामगासिनो दङ, बागुरुम्बा, दावस्रि देलाय, बिदिनो आरो मोनसे दंबावो, नामखौ बावबाय आङो। दा बे मोनथामखौ जों रिहार्सेल खालामगासिनो। दा लाइमोनफोरा खोब मोजाङैनो रिहार्सेल खालामदों। गासै 42 नङाबा 50 जनसो जागोन मोसाग्राफ्रा। दा बेसेबांखौनो आङो हारिमु आफादनि जानानै आं बेसेबांखौनो बुंथिनाय थाबाय। जोबोद मेहेरगोनां हाबाफारिनि गेजेरजों नैबे 57थि दुलाराय ब्रह्म धोरोम आफादनि जथुम्माया जानो थांगासिनो। बेवहाय बर'नि गोबां राजनितिकबिद आरो मेलेमजिबि सुबुंफ्रा हाबाफारियाव बाहागो लाफैगोन आरो बिथांमोननि बाहागो लानाय आरो भक्तफोरनि नुजाथिनायजों हाबाफारिया मेहेरगोनाङै जाफुंसारनायखौ मिजिंथिदों। NBT लाइभनि जानानै आं जोंब्लाव ब्रह्म, गोजोन्थों।